Pra Comment patapati. Right. Hay đây. Nó xong thầy vào bên mà thử. जोंहा एखे आदै सफैनो हादों आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय एखे ब्र लाइक दान थेंक इउ ब्र लाइक होनायनि थाखाय खबर सबरा बोरै खोन्थाहरदो दे जोंहा एखे बड' ब्लगआ बुंदों हेलौ ब्र हेलौ ब्र खबर सबरा बोरै मोजां ना जोंहा एखे बड' ब्लगआ बुंदों नै मैया गान खननाया मा गान मोनलाय नंगौ नामा ब्र ओरैसै आरो मैयानि गानखौसो गोसोखांगुलायबावो आरो एखे आदैया जोंहा एखे बड' ब्लगआ ब्र होननानै बुङो आरो मा जाखो ब्र खबर सबरा जोंहा एखे बड' ब्लगआ मोजाङानो बिरिनो नंगौ नामा मोजांसो जानांगौलै ब्र जोंहा एखे बड' ब्लगआ बुंदों मा जाखो मिन्थियालै फिसाजो मोननायखाय फिसाजोखौ बामबाय थादों बे ओंखायनो फन हरगुलायबावदोंसोमोन आं फन हरबाबो थिखोआखै मा जागोन फाटाफ पाटि कमेन्ट जोंहा एखे बड' ब्लगआ आदै होनहरबाय आरो ओरैसै गैयालै माथो रावबो फैया मा जाबावगोन दानि जुगावलाय फटाफ पाटि कमेन्ट जो नया है मेरे चैनल को सब्सक्राइब करो दोस्त लोग जो नया है प्लीज सपोर्ट करो सपोर्ट टू सपोर्ट कम बैक प्लीज सपोर्ट टू सपोर्ट जोंहा एखे बड' ब्लगआ बुंदों जानो दहायसो गरम जाफैगोन नंगौ नामा गरमालाय गरम दसेनो नरमसोलै बेयो जोंहा एखे बड' ब्लगआ बुंदों 900 लोगो 900 900 लागोन होननाया नंगौ नामा हागोनबोलै बियो हायो गोख्खावलाबायखायो गरमबाथाय गरम नरमबाथाय गैला आवलिलांजोबखायो माने बेना एखे बड' ब्लगआ माला हिनजाव मोनबावगोन ब्र मोनगोन दे मोनगोन मानो मोना जानो सिन्था खालामनो नाङा इउटुबारखौनो मोनगोन
एखे आदै मा ओंख्रि जाखो एखे बड'ब्लग मानसिफ्रानो गैयालै थांबाय दानिसो फोरजों रायज्लायदां मिथिं गोनाङाव खामानि थाङो नामा नों आंनि बदल थांनो हाया नोङो 500 होगोन ना आङो सिमेन्ट रोगानांगोन नोङो सिमेन्ट रोगानांगोन दाहारानो गैबावलासो साननैसोआवनो मारै जोब्बाय बेलाय मा जानो जोंहा एखे बड' ब्लगआ आलु अमा ब्र' अह नंगौ नामा गोथावआनो दस लोग पार्टी जोंहा एखे बड' ब्लगआ हे हाय होनहरदों आरो थेंक इउ जोंहा एखे बड' ब्लगआ अन थेंक इउ अन थानायनि थाखाय जोंहा जहरा से नों जरा से सोर जालायखो बेलाय 1 GB नों से कमेन्ट पटापटी सब्सक्राइब कमेन्ट guys look पटापटी please support come back पटापटी comment please support जालालै बेजों सोर जाखो बियो
1 GB कौन है Comment. नारनो माइखौनो नारनो रोंखाया नालाय नै ससेयावनो गोलैला लांबाय थाबावसै माइ बस्थायानो मावनायजोंनो गोलैलांथारखा नालाय जोंनिया जोंहा 1 GB मा खालामलामनो जहरा ओइ सोर जाखो नोंलाय बेबायदि कमेन्ट खालामनाङाब्रा जोंहा एके बड' ब्लगआ माखौ मेगन सादों जाखो जालालै ब्र माबायदि कमेन्ट फैखो जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों 1 GB नों बेदा पुलिसआव केस फैसै फाटाफाटि कमेन्ट फाटाफाटि कमेन्ट जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों मेन आइडिजों फैलाय सोर जाखो बे 1 GB फाग्ला बेबायदिजों जायो नामा एके बड' ब्लगआ बुंदों मोजां मानसिबा नोङो मेन खोनागोना खोनायाखै मेन चेनेलजों फैलाय जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों नोंनावबो फैबाय आरो ओंलै ब्र माथो खालामनो उफाय गैया कमेन्ट फाटाफाटि कमेन्ट सोर दङ सोरबाफोर गोदान दंबा साबसक्राइब खालामनानै गालांदो फाटाफाटि कमेन्ट फाटाफाटि साबसक्राइब सोरबाफोर दंबा साबसक्राइब खालामनानै गालां जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों कमेन्ट
कमेंट गाइस लोग जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो दोस्त लोग जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों नोंनाबो बारायगासिनो दं अह नंगौ नामा ब्र' फटाफटी सब्सक्राइब गाइस लोग जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों 278 जाबाय अह नंगौ नामा ब्र' गैथारालै सानै साथामल'थार जारलासो जोंहा 1 GB बुंदों ओइ ब्र' नोङो नोंनि मेन चेनेलजों फैलाय मेन चेनेलजों फैलाय देलाय कमेन्ट सोर दङ कमेन्ट खालामदो दे फाटाफाटि जोंहा 1 GBआ बुंदों मा खालामनो हो जेबो खालामा ब्र' मा खालामनो नोंखौलाय जेबो खालामा माने सिनायनो लुगैयो आरो नोंखौ खोनागोनना खोनायाखै 1 GB मेन आइडिजों फैलाय नोंखौ जेबो खालामाना जोङो सिनायनो थाखायसो आरो 1 GB मेन आइडिजों फैलाय नोंनि मेनजों जास्ट नोंखौ सिनायनो थाखायसो ना कमेन्ट खालामदो दे कमेन्ट फटाफटि कमेन्ट जोंहा 1 GB बुंदों मानो फैनांगौ ना मा जाखो बे मेन आइडिजों नोंनि मेन इउटुबनि माबाजों आरो 1 GB जास्ट नोंखौ सिनायनो थाखायल'सो बुंदों ना आङो जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों लागायगासिनो नामा ओंलै ब्र' माथो खालामनो जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों सोर जाखो बियो मिन्थियालै सोरथाय एके बड' ब्लगआ मा कल थां गाज्रि बायदि कमेन्ट जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों गोमस्रांबो होबाय लाइभ अह नंगौ नामा देलै होथोंसै माथो खालामबावनो
होनांगौसो। जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों 1 GB मेन आइडिजों फैलाय 1 GB जोङो एफा बुंबाय नोंखौ मा मेन आइडिजों फैदोब्रा खेबसेसो मेन आइडिजों फैयाबा नोंखौलाय बोरै मिन्थिनो जोंलाय फैलाय खेबसे जोंहा एके बड' ब्लगआ मेन आइडिजों बा मासगावआव होलांसिगोन आरो तुद जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों मा दाय मावदों आंखौ एफा गाज्रिनो जारलासोलै मा जाबावगोन जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों जों बे गाज्रि बुंनायखौ जेबो सानला नंगौ नामा एखे आदै बाय बाय होनहरदो दे बाय बाय होनहरदो आङो दा गोमस्रां ब्लकनि एलबि आव हाबहैनो हानाय नंला एखे आदै आङो मिटिं दङ नै रायजोनि दा अन खालामफिनगोन दे वाट्सएपआव ग्रुपआव दंखायोना बेयाव माबा खोन्थाहरबानो जाबाय बाय बाय एखे आदै थ्रा थ्रा